खुलुमबाय। दिनैनि टपिकआ जाहैबाय सासे गड हिलिं खालामग्रा आइजोनि सायाव आं सावरायनो नाजानाय जादों। बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय बारेंगाबारि गामियाव। बे बारेंगाबारि गामियाव सासे गोरिब नखराव बे गड हिलिं खालामग्रा सेन्टारखौ खुलिनाय जादों। थामहिनबा बे नखरनि बिगोमायानो बेखौ खालामनाय जादों। बे नखर बिगोमानि मुङानो जाहैबाय, बिनि फिसायनि मुङा कुशल बर' आरो बिसिनि मुङा कानसन बर' मिनिस्ट्रि होननानै बे सेन्टार एबा गड हिलिं खालामग्राखौ मोनथिनाय जायो। बे कानसन बर' होननाय सासे बर' आइजोआनो बायदि बेराम, जेरैहाय हरखाबैनो सोरबा खर' मेग्रेबनाय, दा बायदिसिना गाज्रि मोन्थोरजों रायजानाय, सोरबा सा ससेयावनो माहिकिया थामहिनबा आइजोफोरनि धोरोम फालिनाया जोबनाय, आरो सोरबा गथ' गथाय गैयै, खरा लेंग्रा, प्रेसार बायदिसिना बेरामफोरजों साग्लोबजानाय मानसिफ्रा साननि उनाव सान लैहोर बावहाय हाजार हाजार नुजाथिफैयो। आरो खायसेया बे कानसन बर' मिनिस्ट्रियाव फैनानै ओरैबायदि हामलांदों, सोरनिबा आथिं आखायानो बुफबदों, सोरनाबा मैदेर आथिं बादि बुख्रांनाय आथिं आखाइ एबा आथिं आखाइ सेवनो थांनाय, आरो गाज्रि सैतानफोरजों नाख्रेब जानानै देहा सोलेराव गाज्रि भुत आत्मा सोनानै होजानाय, बायदि बायदि। फारसेथिं सोर हाबा गथ' गथाय गैयिफ्राबो बावहाय फैनानै मोनसावनायखौ जों नुनो मोनदों। आङो सावगारियाव नोंथांमोननो माखासे बेकग्राउन्ड, आंनि भिडिअनि बेकग्राउन्ड नोंथांमोननो दिन्थिनाय जादों। बे लैहोर सुबुंफ्रा सानफ्रोमबो बावहाय गड हिलिं खालामजानो थामहिनबा सोखाजानो थाखाय बावहाय लैहोर नुजाफैयो। स्पेसियेलि बे कानसन बर' मुंनि आइजोआ गोबां दुखु जारलाजों सैनानै दिनैनि बे थासारिसिम सफैदों। गुबैयै बियो हिन्दु धोरोमारिनि सासे आइजोमोन, थामहिनबा नखरमोन। बे नखराव शिब भक्तखौ बा हिन्दुनि मोदाय दावदैखौ सिबिनाय जायोमोन। नाथाय जोबथा बुब्लियाव अनलाइनजों बिथाङा जिसु ख्रिस्टखौ अरायसम सिबिबाय थायोमोन, आरो अनलाइननि जै माखासे आरज गाबनाय, गड हिलिं खालामनाय बायदिसिनाफोरखौ नायनानै बियो आरज गाबबाय थायोमोन। जोबथा बुब्लियाव बे आइजोनि मोदोमाव प्रभु जिसुआ साफा देरहैयो, आरो साफा देरनायनि इयुनाव बिथाङा आथिखालाव रबिबार आरो बिस्थिबाराव गड हिलिं खालामनाय थामहिनबा सोखानाय खामानिखौ मावो। बावहाय गोबां सुबुंफ्रानो बायदि बेराम आजारनिफ्राय रैखाथि मोनगासिनो दङ। आरो नोंथाङाबो बायदि प्रब्लेम, बायदि जेंना, समाजारि जेंनाजों नुजानाय माखासे गाज्रि मोन्थिनाजों खायसेनि नखरा सिलिंखार जानो थांनायफोरखौ बिथाङा फाहामगासिनो दङ। बिथाङा ख्रिस्टियान धोरोमनि आइजोब्लाबो, नखरब्लाबो बिथांमोननि नखराव खृष्टान धोरोमनि दीक्षा होनाय जाया। खालि बिथांमोना खृष्टान धोरोमनि नेमखान्थि बादियै बेरामि एबा जब्राफोरखौ नायनाय जायो। नाथाय बावहाय फैब्लानो दि खृष्टान धोरोमारि जानांगौ बे नङा। बावहाय हिन्दु मुस्लिम गासैबो थाखोनि सुबुंफोरखौनो बिथाङा हस्पिटालाव जेरै नायो बेफोरबादिनो हिलिं खालामो, सोखानो नाजायो। आरो गोबाङानो बिथां आइजोआ बेरामिफोरनि खर', मेलेम, आथिं आखाइ, देहायाव आखाइ होनानै जिसु ख्रिस्टनि नामै आरज गाबो, आरो आरज गाबनानै बेबायदि हिलिं खालामनायनि जोहैनो गोबां मानसिफ्रा बायदि बेरामनिफ्राय हामनायखौ रोखा जों चेनेलनिफ्राय नुजाथिदोंमोन, बावहाय नुदों। आरो सोरबा सा ससेयाव माथो गोमानाय, आरो सा ससेयाव बायदिसिना सैतानफोरजों खालामजानाय गाज्रि आत्माफोरखौ बेयो खम समनि गेजेरावनो होखारो आरो सोखाना हरो। दा बेफोरबायदि
थासारिनिफ्राय आरो नोंथाङा बायदि बेराम आजारजों जुदि भुगिनानै दङब्ला खम फैसाजोंनो नोंथाङा बावहाय फैनानै हिलिं खालामजानो हागोन आरो बेबादि सोखानाय हाबाफारिनि जोहै नोंथांनि जिउआव गोदान जोनोम मोनफिनगोन। नोंथाङा फैयोब्ला बरपेटा रड जानानै फैयोब्ला गबर्धना जानानै बांसबारि नेशनेल पार्कनि एसे आगराव थानाय बांसबारि बाजारनि टु सालबारि भाया जानानै फैनाय मोनसे PWD दङ। बेजों फैनानै गेजेर ससेयाव 90 खुलुं मोननायनि सिगाङाव बे बारेंगाबारि गामि थामहिनबा कानसन मिनिस्ट्रिखौ मोननाय जायो। आरो नोंथाङा सिमला जानानै फैयोब्ला नोंथाङा बर' बाजार जानानै फैनानै नोंथाङा माइनाव बाजार खुंगुरिजों हाबनानै नोंथाङा थोंजोङै सालबारि कलेज जानानै नोंथाङा 90 खुलुं बारनानै नोंथाङा हाबहैनो हागोन। आरो नोंथाङा जुदि पाठशाला लाइन जानानै फैयोब्ला भबानिपुराव स्टपेज खालामनानै भबानिपुरनिफ्राय सुरुपेटा सावदुरपेटा बेबायदिनो हुदुखाटा बारनानै सालबारि मोनगोन। सालबारि मोननायनि उनाव नोंथाङा थोंजोङै सालबारि पुलिस थाना रड थामहिनबा सालबारि सिनियर कलेज जानानै नोंथाङा थोंजोङै बे दोंसे लामाजोंनो थांबाय थानानै मोननै फाखानि दालां मोनगोन। मोननै फाखानि दालां बारनानैनो नोंथाङा 90 खुलुंखौ मोनगोन। आरो बे 90 खुलुंखौ मोननायनि एसे सिगाङावनो गोबां गारि मटर बाइक बायदिसिना लामायावनो साइड लाखिनाय नुनो मोनगोन। अब्लानो मिथिना लादो नोंथाङा बे न'खरावनो कानसन मिनिस्ट्रि थामहिनबा प्रभु जिसुजों हमजानाय सासे सुबुं, जाय थान्दैया दिनैनि बुब्लियाव रोजा रोजा मानसिफोरखौ नोंथांनि बा जोंनि मेगननि सिगाङावनो सोखागासिनो दङ। नोंथाङा बायदि बेराम आजार आरो बायदि जाथायफोरजों भुगिनानै दङब्ला नोंथाङा बावहाय फैनानै नोंथाङा सोखाजानो हागोन। नोंथाङा मोनथिनो थाखाय जोङो फैसालियाव जों बिथांनि थंखौ होनाय जादों। नोंथाङा बे थं बादियैनो फन खालामनानै नोंथाङा जानबुंनि गेजेरजों नोंथाङा बावहाय फैनो हागोन। बावहाय जेखि जाया थाखोनि गारिखौनो मोननो हायो आरो लामा सामा थांनायनि थाखाय जेबो नोंथाङा उसुबिदा जानाय नङा। नोंथाङा बासजों फैब्लाबो सालबारि रुपहि सावदुरपेटा जेरावबो नोंथाङा फिसा गारि मोनगोन। आरो बे फिसा फिलफिलि गारिफोरखौनो लानानै नोंथाङा खम बेसेनावनो बेसिम थांनो हागोन। आरो बावहाय फोनांजाब ट्रेननिबो फोनांजाब खाथि लामा दं सुरुपेटा। बे सुरुपेटानिफ्रायबो नोंथाङा ट्रेनजों जेखि जाया ओनसोलावनो थांफिननो हानायनि लामा दं। आरो नोंथाङा गोसो जायोब्ला थांनो हायाब्ला बांसबारि थामहिनबा मानास नेसनेल पार्कनि बेन्दोंआवनो गोबां आथिखालाव हटेल दंसै। बेफोर हटेलफ्रावबो थानो हागोन। आरो बेफोर हटेलफ्राव दाम गोसा, नाथाय नोंथाङा बे हटेलाव थानो उसुबिदा मोनोब्ला नोंथाङा बरपेटा रड एबा पाठशालाफोर जानानैबो थानायनि सुबिदा दं। आरो थोंजोङै गारि मटर लानानै फैग्रा सुबुंफोरनि थाखाय सुबिदा, मानोना थाखा थानाय मानसिफ्रा गारि मटर लानानै फैयो आरो गारि मटरनि गेजेरजोंनो बिथांमोना गाव गावनि देहा सोलेरखौ नायजानायनि उनाव न'थि फारसे गिदिंलांफिननो हागोन। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। नोंथांमोना स्क्रिनाव होनाय सावगारिनि जोहै नुदों रोजा रोजा मानसिफ्रा बावहाय कानसन मिनिस्ट्रियाव हिलिं खालामजानो थामहिनबा सोखाजानो फैनायखौ सावगारि नुदों। आरो बे सावगारिनि गेजेरजोंनो नोंथांमोना मिथिनो हागोन रबिबार आरो बिस्थिबार बे मोननै बाराव बयनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा फैयो रबिबाराव। मानोना रबिबाराव साफ्रोमबो मानसिफ्रानो स्कुल कलेज बायदिसिनाखौ सुटि मोननाय जायो, जायनि जाहोनाव रबिबारै रोजा रोजा सुबुंनि दै बानाया बांसिन जायो। नाथाय बिस्थिबाराव 1000, 2000, 3000लागै मानसि जायोब्लाबो बिथाङा सिरियास जानाय सुबुंखौ थोंजोङै थांनानै गावनो हिलिं खालामग्रोयो। बावहाय नोंथाङा साननांगौनि खोथा गैया। नोंथाङा बायदि थासारि एबा बेरामजों साग्लोबजाना दङब्ला बावहाय फैनानै नोंथांनि देहा सोलेरखौ नायजानो हागोन। दा सावगारियाव आं माखासे गड हिलिं खालामजानो फैनाय सुबुंफोरखौ दिन्थिनाय जाबाय। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामला। नोंथाङा बे भिडिअखौ नोंथाङा जेसे हायो फोसावनो नाजा, जाहाथे गोबां बेराम आजारजों साग्लोबजानाय आरो गाज्रि सैताननि आबहावाजों न'खर सिलिंखार जानाय सुबुंफ्रा जाहाथे बावहाय कानसन मिनिस्ट्रियाव फैनानै जाहाथे मोजां देहा मोजां सावस्रि थांना थानो
हायो आरो गोदान जिउ मोनफिनो बेखौ मिजिंथिबाय। लोगोसेयावनो जायफ्रा गोदान आंनि चेनेलाव बिथांमोनखौ आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम सहैनो हायो। बेनि थाखाय नोंथाङा अल नटिफिकेसनखौ सुइच अन खालामना ला, जाहाथे गोदान आपडेटआ नोंथांजों सहैनो हायो। फिन नोंथांमोननिसिम आंनि JSP एडभाइस 365 चेनेलनि फोलेरनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरनानै आंनि दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो नाजानाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोना गसाइनि अननायाव मोजाङैनो दं आरो बेबायदिनो थाबाय थाथों बेखौ हास्थायनानै आं दिनैनि सुंदोब फोरमायथिखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।